Bye bye. Bye bye. Jangan hati kita deh. Hati pulih tadi. Haba. Yang musuh tadi deh. Hai लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय ओमफ्राय जोंहा दिनै आलासि बुरजा फैथारदों आरोना ओमफ्राय नै अमा बिखाजों अमा एवगासिनो दं आरो रान्धुनियानो जा गोलाव नायलायथार अमा बेदर एरग्राया जा गोलावखा माने आलासिया बुरजाथार आरोना नानिमोनबो फैदों ओमफ्राय फंबायनि मा फैदोंथाय मिथिला फंबायनि अफिसनि हा कम्पिउटार एसिस्टेन्ट जिआरएस अफिसनि माखासे कय दे मोरो अफिसर स्टाफ आइছে গতিকে অফিসত যাব পৰা নাই বহুত শাৰীৰিক অৱস্থা বেয়া আছিল কাৰণে গতিকে স্টাফ ঘৰত আহিছে তেখেতসকলৰ কাৰণে খাদ্য যোগাৰ কৰা হৈছে ধন্যবাদ बेनो जोंहा फंबाया बिबनाङा हाय लोगोफोर बिदा बायदिसो नुयोना नैखौसो फंबाय बायदि नुयो ओमफ्राय थिं दाउ बेदर संदों आरोना ओमफ्राय थिं खमाजों अनलाजों दाउ संगोन आरोना खमा बिबारजों अनलाजों दाउ ओमफ्राय नै नानि मोना बिबनां हिनजावसाया टिकलिया दाख्लैनि भिडिअ नुदोंमोन ना इस्रा बेजोंनि कोन হয় बेबी बेबी ना बेबी माने बिबनांनि हौवायाबो दंफैयो नालाय माबाया फंबाया सुटियाव फैदों आरो मिनिबाय थादों आं होननायखौ सुटियाव दंफैयो नालाय ओमफ्राय जों गाबोन थांसिगोन बिनिखायनो जमानो खनसे मोखां नायलायलाय जानो होननानै लिंहरबाय आरो ज' गासिबो फैदों गथ'फोरा स्कुलाव दङ आदाया दा फैबा दिन्थिनोसै आं नोंथांमोननो संबाय थानोसै दायो नैबेनो बिबनां हिनजावसानि फंबाया इन्डियान आर्मियाव मावो छुट्टियाव दंफैयो सानबैसे जाखोमोनलाय सानथाम जाबाय ना दे दिनै जयैनो बोथिसे मोखां नायलायलाय जानोसै जोंबो थांनोसै नालाय गाबोन ओमफ्राय नैबे दफ्ला बेनो सिख्ला सासे नागिरना हरथारदै रायजोफोर बेसरा एकदम दांगुवा जानानै दङ दांगुवा बर' दांगुवा गयखौ बर' लाजे न কি হলে आयौ हा जोंना संगासिनो ओमफ्राय नै बिजावजालिया जोंना बिजावजालि सनाया ओइ चिकेन लकेल चिकेन ओमफ्राय आंहा नैबेया खमा बिबारजों अनलाया आंनि दायथ' आरो संनाया गोदौहां जाबाय अनला उरनोसै ओमफ्राय आं दायो उन्दुगासिनो जोंहा नै सनाया दामानि गब्ल'नो गोसोम जादों नामाथाय गोसोम जादों आरो ओमफ्राय बिथिं नै थांनो थाखाय रेडि जोंहा एकदम पेकिं सोलिगासिनो मैया ओमफ्राय जानाय लोंनायफोरनि भिडिअ लानो हायासै आं माने बावनानै थाबाय माने आलासि बुरजा जाबाय नालाय आलासिफोरनो ओंखाम होनाय मानायावनो ओमफ्राय बेबो बिराद गाज्रि मोनसेबो हेल्प खालामा भिडिअ मोनसेबो खालामनानै होआ मा हेल्प खालामनांगौ लेरा मानसियालाय बायदि असयबना मोनसे भिडिअ लाना होआ माने ओमफ्राय आंखौ भिडिअ बानायल' होनबाय थायो आरोना मोनसे भिडिअखौनो मोजाङै लाना होआ ओमफ्राय मानसियालाय मा खालामनांगौ दिनै थांनोसै थांनो गोसो गैया माइ हानो गोसो दं बेना नों थादो न'आवनो आं थांनोसै ना मा रायजोफोर बेना माइ हानो गोसो माइयानो मोनाखै जोंहा साननैसो हालांनो मोनगौमोन नङाबा माइयानो मोनाखै जोंहाना देग्लाय दै बिराद अखाना ओंखायनो माइफोरा थाब मोनाखै आरोना नङाबाथ' दा बायदियाव मोनो बेलेग बोसोराव नोंथ' खारनोसै थाब माइ हानो मोनगोन नङाबा दिक्लि रानिया देरनानै थासिगोन जोंहा ना आयौ नायगुलायदों नै सोना दिक्लि अ सोर बेलाय हा सोर नों सृष्टि रानी ना ये सृष्टि रानी बा ये सृष्टि रानी ना बिदि हा नायगुलायथारदों मबाइलखौ गावखौनो नायगुलायदों एकदम मबाइलाव दानि गथ'फोरा मा बुंनो आरोना नेक्स्ट टाइम फैबा बे मबाइल रानी जागोन मबाइल रानी ना नेक्स्ट टाइम फैबा मबाइल रानी जागोन बे
जों बेयावनो थादोंमोन आरोना ओमफ्राय नै बेयावनो धालाय बिसिना खालामना न'आ सिफायजोबनांगौ जाबाय नालाय थांसै एबार न' लानोसो फैनोसै आरो न' लानाय समाव एबार डाइरेक्ट माने न' गोदाना ओंखारबाथाय न' लानाय समावसो फैखानोसै आरोना रेडि जाखांबाय थांनोसै सना मिशु सना मिशुको मिशु टुको আৰু কেতিয়া আহিম আমি ক সন্ধিয়া নাহো বেটা ঢেৰ দিনৰ মূৰত আহিম দেই তুমি ডাঙৰ হৈ থাকিবা দেই ভালকৈ পঢ়িবা দেই হ'ব দে মোক চুম এটা দি দে আইও কিংগনিহে লগাই দিলে চাগে হা টুকু বল খেলিবি বল হা लोगो थानायखायनो देहायाव नाङाखै निकिता रानि ना जा गेलेदो एखेबारे दसे थानानै थांसै आरो ना टाइमाबो जाबाय ओमफ्राय आफा मोनफैथ'वाखै आफाया मुलि लायनो थांदों आरो ना लोमजाहां जानायखाय आफाखौ नेनोसै ओमफ्राय थांसै आरो मये হয় गय लाबाय नै जानो थाखाय खाखुवाया गय जासुलाया गय बिना गावनि जुगारखौ गावनो लाबाय मालाय टिकली सांग टिकलिक सांग बाय बाय दे टिकली दे बाय बाय दे ডাঙৰ হৈ থাকিবি আৰু ন তোকো দে বাই বাই দে বাই বাই দি দে বেবি লগত বাই বাই সোনকালে আহিবি কৈ দে শিকায়ো দিব লাগে থাক চবে থাক মা ভণ্টি থাক বাই বাই চি ইউ থাক দেউতাই থাক বৰমাই থাক বৰমাই আৰু দে যাওঁ আৰু থাক বাই বাই চবে বাই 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 সাতটা পামগৈ চাগে থাক বৰমাই অইনটো নাযায় থাক বিছে অইনটো নাযায় মই অইনটো যাব বুলি ভাবিছোঁ বিছে অইনটো কৈছোঁ অইনটো নাযায় আৰু থাক তেতিয়াহ'লে सिरि सिरि मोनहैलायसिगोन साननैसो ओइ बौ थाक जां आरो थाक केटिके बाइनटा नायै सगे हाय कृष्णा बाय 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 कृष्णा था थांसै था नायै सगे ओइ सार कले হয় নহলে फैबाय रुमाव ओमफ्राय नायलायसै ओरैबायदि लेथ्रा धुला जानानै दं दरजा दुमथेनानै दोनलांबाबो माने ओमफ्राय नै एम्फौआ अरनानै माबायदि खालामजोबना दोनदों नायलाय माने दरजा खोरखि बन्द खालामनानै गालांजोबबाबो ओरैबायदि धुला बबेथिं हाबो मिथिया आरो ना माने बारजोंनो फैफायो खोमा फैग्रोनानै जोंहा सासे आता नाबायानो ओंखाम जानोसै होननानै मैयानिफ्राय ओंखाम जायाखै दिनते रुटि गांनै जानानै साफायाव लांनोसै बिराद लेथ्रा जानानै दं रुमा धुलि बालि पुरा माने ओमफ्राय बेफोरखौ इदि गालांजोब एन्जर दं आरोना माने ग्राउन्ड फ्लोराव नालाय जोंना एन्जर दङ बिनिखायनो माने गासैबो बिदि गालांजोबनांगौ जादों आरोना बेफोरखौ सेटिं खालामनायाव बहुत टाइम लागोन स थेंक यू सो माच मोजाङै मोजां मोनफैबाय जोंबो इसोरनि अननायाव जेबो माने डिस्टार्ब जायासै लामायाव मोजाङै मोजां सफैनो हाबाय स थेंक यू सो माच गासैनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनै बाय बाय